तो हेलो मा जाग्रा लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे ब्लगाव फिन बरायनाय जाहरबाय तो गिबियावनो 75थि उदांस्रि साननि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय तो आंजों दङ जोंना गेरेम भाई ओमफ्राय ओरैजाय दङ देरा भाई नबेल भाई आकाश भाई ओमफ्राय मामोन नामा धनराज भाई so बे 75थि उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिना जों मोनसे राइड लादो साइकेलजों तामुलपुर टू उदालगुरि सो दा जों अलमोस्ट नाग्रिजुलि मोनबाय साहा बागान जोबजासिम नायबाय था गाइस भिडिअखौ चलो फाइनली जों आट्रिघाट मा होनो देरहाबाय आट्रिघाट टी स्टेटनो दसे ब्रेक लानोसै बिराद मेंबाय माबायदि नांगौ भाई नाइस awesome weather ओरैजाय दसे ब्रेक खाने में बिजी है साला खाली पेट आया था ना बोल दे कैसा लगा अच्छा लगा हैप्पी ब्रेकफास्ट awesome weather हैप्पी इंडिपेंडेंस डे चिकन रांधबाय तो केले को इस तरह खाते हैं तो फाइनली जों आट्रिघाट टी स्टेट ना मा होनो तो बेसि मोनबाय बिराद गोजान सलायबाय तामुलपुरनिफ्राय दंबावो आरो बिराद गोजान बेसेसो किलोमिटार जाखोबा 25 नायबाय था गाइस तो गाइस दसे रेस्ट लानानै ओंखारबोबाय फर्स्ट टाइम साइकेलजों उदालगुरि तो नायबाय था गाइस एन्ड थैंक यू गाइस फर सपोर्टिं OMAdinner नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला So guys, नायबाय था जोबजासिम फाइनाली गाइस डिमाकुसि मोनबाय ओमफ्राय ओरैजाय ससे थांबावबानो मोनसिगोन राइनो इक' रिजर्ट तो गाइस बिराद मेंबाय फार्स्ट टाइम ओरै सलायदों तो नायबाय था गाइस मोनहैनानै नायलायनोसै ये हम है ये हमारा साइकिल है और ये पार्टी हो रहा है ओमफ्राय गाइस मोनसिगोन ससेल'सै डिमाकुसिनिफ्राय ओरै हाबबोबाय ओमफ्राय गोबाङानो सोंगासिनो आंखौ गाइस गेम प्ले लाइभ मानो होला होननानै स' आंना माने एग्जाम फैगासिनो एग्जामनि थाखाय आं गेलेथ'वाखै पाबजिखौ लाइभ होथ'वाखै फैगोन आं एग्जाम जोबबानो बरिया होलायनोसै नेबाय थाथ' गाइस टिल देन नायबाय था मोनथारसिगोन बोरै बार दा जुथाखौ नांगोन yes no option no option let's go
Guys, zonta kunangbai दैखो बारनांबाय ओरैजाय दैया एसे गिदिर जादों ओमफ्राय ओरैजाय दंबावो दै बेखायनो जुथाखौ गानथ'वाखै थांबाय थानि हो view देखो view guys view oh my god चलो finally guys we are at Rhino resort Too much time. मेंसोबाय मानसिफोरा जोंना गब्लं मेंबाय ओरैजाय दै बारगासिनो सासे नि तो Too much adventure. I think Rhino resort I think tree house let's go finally guys Rhino resort मोनफैबाय ओमफ्राय साइकेलखौ बेहाय पार्क खालामबाय थांसै सिगांलाय बेजों थाङो तो बोलो अमा जाग्रा लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों बिराद मोजां भिउ तो बेनो गाइस राइनो रिजर्टआ ओमफ्राय ओरैजाय ट्री हाउस दङ थांगोन दसे थाना थांगोन बेयाव बे जाना लानोसै उखैबाय इधर ही क्या ओ भूख लगी से बाबा हाथ खाइलोआ iya खाइलोआ तो गाइस जाखांबाय जाखांना एसे देखायनोसै नोंसोरनो मोजां जायगाया बिराद मोजां इनभेस्ट खालामखादों बेयाव बेयाव हाबनो थाखाय जेबो टिकेट जेबो नाङा ट्री हाउसआव लागोन दा ट्री हाउस जायबो थांना फैनोसै जों नायबाय था गाइस उठिन नामा गेरेमा उठिन नामा गोसो गैया ओके
So guys, bye bye. Bye bye Rhino Resort and Treehouse. Bye bye guys. दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय.